마 지티 하려래 라세 너 사는 거 갔나? Belai ke hambai sini media takupno jeung tini oro Mongoleswari Shiv Mandir sini ada sini headquarter Pungulungi mengenai sengoro tini ro jatra pai tonglayo ge oro sojangnai oro ni simi imutai nok ni simi halka hati jora jeung sonai ge ge sowo tai ufil ya ini jora ti aron tongnai 7 din
जराते आरो तंनाय सालका हातिओ आबते उफिलि फाइमाया जगन्नाथ प्रभु बलराम जी ताई सुभद्रा जी बरक हरक तामनो फैनाय रथ जात्रा अंग बरनि काल थेकेनो रथ जात्रा आंनि फायो अबनि कायसा काहिनी दङ गाबो साइबो साबायासो मताइरनि पत्मारनो अबनि बागै जों दिने श्री कृष्णनि न जगन्नाथ अवतार आ बागै जों बेलाय खेमानिलायो जारा हिंदू धर्म বিশ্বাসী जारा सनातनी धर्म जारा जों खाइ दंनाय र स्पेशली जारा हिंदू धर्म বিশ্বাসী बरकनो अर फाइ तिनि नरक जतन नुगै दङ अर गोबां बर फाइ सबायजा जों तिनि रेलि खाइ थांलायनाय रथ जात्रा सौै अर सालका हाति जरा जों थांलायनाय ओमफ्राय अरथ न जों आरो गाबोनाय आफ्टर 1 week एक सप्ताहनि उनाव ताइसा फेरा रथ हैनाय जों अरथ न ताइसा नारि फाइनाय 7 दिन उनाव अब तामो हिनबा अर तिरि पुजारी सं इनभल्व दङ तामनि हिनबा जों अर स्पेशली जों बुरैरक न उद्योग नाखा ताकलायखे कारण ताङै सेमानो लास्ट इयार कुनु कारण बसत रथ जात्रा सजा गैया अबनि बागै जों मानसका ताकलाय बाहायके रथ जात्रा जों सया दंनाय कारण सारा त्रिपुरानि एडिसिनि हेडक्वार्टार खुमुलुं सिनबो एका तिनि अरनि मंगलेश्वरी शिव मंदिर न जतनि साय कतर शिव चतुर्दशी दीपावली जत फेस्टिवल अर उंगै दङ कतर कतर खाय आबनो जों मुसाङो प्रेस मिट खायका सारा त्रिपुरानि इंगैया तिनि ताखु बुखुसं जे हिंदू धर्म বিশ্বাসী बरक तिनि जगन्नाथ रथ जात्रा न नायफैमानो जों बाय तामहिना जों बाय कोऑपरेट जोंनो कोऑपरेट खालायमानो जों बाय एन्जॉयमेंट खायमानो बिभिन्न एंटरटेनमेंट खायमानो हामबाय